गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि गासैबो जोंनि समस्त एक्ट्रेस चिरां एक्ट्रेस समस्तिनि गासैबो रायजो राजाखौ आङो बे प्रेस मिटनि जुरियै बयखौबो आङो अननाय आरो सिबिनायजों खुलुमनाय जासियो खुलुमबाय। आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि समस्त एक्ट्रेस समस्तिनि रायजो राजानिसिम आंनि बे फंनैसो रावखौ आङो बयनिबो गोसो गोरबोसिम मिथिहोहरनो थाखाय आङो दिनै नोंथां प्रेस मिटजों आङो जगाजग खालामनानै आङो माखासे गुरुत्तपुर्णखौ आङो मिथिहोनो थाखाय आं दिनै जिरायदों। दिनै आङो बर' आइजो हिसाबै बा सासे महिला हिसाबै दिनै आङो समस्त गावनिनो जन्मस्थान जिहेतु आं बिनिनो जन्म हिसाबै दिनै आङो महिलानि जानानै आङो माखासे खामानि मावनो होनानै आङो समाजनि खामानि मावनो होनानै ओंखारबोदों। बेवहाय आंना रावनिबो पार्टिजों माबा दुश्मनी गैया बा मित्रता गैया। हारसिं इन्डिपेन्डेन्ट आङो दिनै जिहेतु फैगासिनो एप्रिल 6 तारिखनि एसेमब्लियाव आङो संग्राम जानो होनानै जिहेतु आं ओंखारबोदों। नाथाय जोबोद दुखुनांथाव दिनै आङो सर्ट पिरियडनि थाखाय बिभिन्न जायगायाव आंखौ खावलायदोंमोन जे फै जोंनियाव माने गोजोननाय हामलायनो थाखाय हांख्रायहरदोंमोन बिभिन्न जायगायाव जेरैहाय ओरै माबानिफ्राय लानानै तुलसि जरानिफ्राय लानानै धरक भुटान बर्डारनिफ्राय ओरै सालाखाथि दलमारासिम जिहेतु एरियाया गोलैयो बे एरियाखौ सम्पुर्ण बेरायजोबनांगौ आंना बे सर्ट पिरियडआव जोबोद टेकनिकेल उसुबिदायाव गोलैनानै आङो दिनैहाय आंनि जिहेतु आवगायबोनाय खौरांखौ आं माने होनो गोब्राब जागासिनो दङ। बिनि थाखायनो आं दिनै बाव जिरायनानै रायजो राजानिसिम मिथिहोनो थाखाय दिनै आं जिरायनाय जादों आरोखि। आंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय दिनैसिम जोंनि एक्ट्रेस समस्तियाव 17 बोसोर रानिं गभर्नमेन्ट सोलिनानै थांगासिनो दङ। स' बेहाय दिनैसिम रावबो जोंनि महिला मानसिया समाजनि खामानि मावनो होननानै बा सासन खालामनो न'खर बेंनो होननानै आवगायबोफेराखै। बेखायनो आं सानदों मुलुगनि बिभिन्न जायगायाव महिला मानसियानो जुदि गावनि हादोर बा स्टेटखौ सालायनो हायोबा जोंनि बे फिसा जोङो समस्तिखौ सालायनो थाखाय जों मानो हाया। दिनैहाय नारि वमेन पावार मोनसे होननाय दं। वमेनानो दिनै बिसिबां डेभेलप खालामलांगासिनो दङ। धरक बेंगलाव ममता बेनार्जिया बिसिबां गावनि माबाखौ स्टेटखौ बियो सालायनानै दङ। बांलादेशआव सासे महिलाया गावनि देशखौ बिसिबां सुरक्षा खालामनानै सालायलांगासिनो दं। थ' आं सानो ओंखायनो जेननाय देरहानाया आंनि खाफालनि खोथा बेखौ आं बुंनो थाङा। आं जुजिदों आं 100% आंहा फोथायनायबो दं। निस्सय रायजोआ आंनि फारसे गोसो अनथरजों सासे महिलाया मावनो ओंखारबोदों हिसाबै गोसो अनथरजों अननाय दंबा निस्सय भटखौ होगोन आरो देरहासार खालामगोनखौ आं 100%निबो बारा आङो मिजिं थिनानै दङ आरोखि। बे आंनि फुल कनफिडेन्स आरो फोथायनाय दं आरोखि आंहा। बेवहाय टटेल भटआव मिथिनाय बादिबा 2,07,000 मर देन बेहाय आंनो बारा नाङा। आं 90,000आव आङो फुल माने कनफिडेन्सआव दं आरोखि। दासिमाव नोंथाङा माबायदि दा आङो बेखौ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय एकदम माने आङो फिसा बेखौ मा होनो पकेट मिटिं सिस्टेम खालामनानै आङो बिराद माने ट्राभेल खालामनानै बिराद स्ट्रेसजों माने दैदेनलांगासिनो दं आरोखि। दा बेनि गेजेरजोंबाबो आङो 50% माने प्लास आवगायबोगासिनो दं आरोखि। बाखि दिनाथ' गैला सानबाल'सै बुंजायो। बे सानबायाव आरो आङो 50% आवगायनाय बलथे आङो 50%खौ आरो हाबावगोन होननानै एकदम
आसा खालामदों आरो होनोबा राजनिति दलाव जेन'बा धरक गासैबो राजनिति दलानो मावै मावै जेनेबा मावलाङो हेला जामनाय टाइमाव एसे आलसिया टाइप होननांगौ जाहैयो आरोखि बेखौ आं बारा मालायनि दलखौ बुंनो थांला जिहेतु आंबो पावाराव फैयोबा बा देरहायोबा सोरबा सासेजोंबाबो आं सरकारखौ दागोन आं माने जिहेतु आदार पार्टिखौ आङो माने बेखौ आङो माबा खालामनो साना एभयड खालामनो साना जिहेतु मोन्थाय दं हिसाबै आं दिनै इन्डिपेन्डेन्ट गसंनाय जादों आरोखि रायजोफ्रा नोंनो मानो भट होगोन एबा नों मा खामानि मावगोन मानो भट होगोनखौ आं बेखौनो आसा खालामो जिहेतु बयबो महिलानिफ्राय